मैना बै सोमखोर हाजोनि दाउ मैना नोंहा गोबां जायगा दङ। माब्लाबा नों बै गेरेमसा दंफांखौ गारनानै गुबुन जायगायावबो बिरलांनो हागोन, मानोना नोंखौ बयबो अनो। नों जोबोद समायना मैना, आरो नोंनि रावाबो जोबोद रैसुमै। मैना होननाय सोदोबा आंखौ आंनि आइ आफाया अननानै दोननाय मुंसो गेरेमसा। आंहा दाउ मैना बायदि बिरनो हानाय गां गैया। गां गैयाब्लाबो नोंहा आथिं दं मैना। नों आंनिफ्राय जानगारनानै गुबुनजों थाहैनो हानाय नोंहा गोहो दङ आरो मोन्थाय दङ। नोंनि गोसोखौ आं दिनै सोलायनाय मोनदों गेरेमसा। नोंहा मा जादों? राजाया नोंखौ जोबोद मोजां मोनो मैना। नों बिखौ दुखु होनो मोननाय नङा। बिनि मोखाङाव दुखुनि सायखौ नुयोब्ला आं जोबोद दुखु मोनगोन मैना। नों बिनि मिजिंखौ फेलें खालामनो मोननाय नङा। आंथ' बिमा बिफाजों नेवसिजानाय सासे मावरियासो। आंहा इयुन जेबो गैया, आरो बियो आंनि आंगोनि लोगो।